Bodoland to the live news बे समाव माखासे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। पाकिस्तानी PIA बिरग्रा दिङा A320 आ क्रेश जानानै सा 98 दावबायारिफोर आरो सा 8 मावथिफोरा जिउ गोमायो। सुपार साइक्ल'न आम्फानजों खहा जानायनि थाखाय सोनाब बंग मिरु सरकारा 1000 कौटि रांनि अनसुंथाइ फोसावदों। महाराष्ट्रआव 55 बोसोर बैसोनि सासे पुलिसा कर'ना भाइरासजों सन्देर जानानै गावखौ गावथारनानै लायो। आसामाव कर'ना भाइरासजों सन्देर जानाय सुबुं अनजिमाया दासिम सा 252 सिम बांबाय। रोजा अखा हानायनि थाखाय अरुणाचल प्रदेशनि गोबां ओनसोलफोराव दैबाना जादों आरो हा गिसिखानानै गोबां ओनसोलफोराव लामाफोरा बन्द जानानै दङ। सिक्किमाव 15 जुननिफ्राय गासिबो स्कुल कलेजफोरखौ खुलिनाय जासिगोन। रोजा अखा हानायनि थाखाय धेमाजि जिल्लानि गोबां गामिफोराव दैबाना जादों।